इसोरनि गाहाम बाथ्रा 1 Peter 3 बालाबनि 10 सिरियावहाय जोंखौ बुंदों जाहैबाय शास्त्रोआव लिरनाय दङ जायफ्रा रंजा बाजा थानो हास्थायो आरो मोजां समफोरखौ नायनो गोसो जायो बिसोर इनाय रायनाय आरो सोलायनायफोरनिफ्राय गाव गावखौ हमथादों होनना बुंदों। इसोरा बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों जोंखौ बुंदों जों मानसिया जोङो दिनै थांनानै थानाय समावहाय जोंनि जिउआव जोङो रंजा बाजायै थानो हास्थायदोंब्ला जोङो मा खालामनांगोन होनना बुंदों आरो जोंनि फैबाय थानाय समखौहाय मोजां सम हिसाबै जोङो नायनो लुबैदोंब्ला जोङो मा खालामनांगोन होनना बुंदों। बिसोरो इनाय रायनाय आरो सोलायनायफोरनिफ्राय गाव गावखौ हमथादों होनना बुंदों। जोंनि गोसोनि साननायनिफ्राय खुगाजों ओंखारनाय गाज्रि रावफोरखौ जोङो बावगारनांगोन जोङो हमथानांगोन होनना बुंदों। जोङो थगायनायफोरनिफ्राय जोङो गावखौ हमथानो हानाय जानांगोन अब्लानो जोंनि जिउआवहाय फोरबोआ रंजा बाजा थानो हानाय अननाय आरो आशीर्बाद आरो बोरखौ जोंनि गेजेराव होगोन आरो जेब्ला जोंनि जिउआव फोरबोनि अननाय आशीर्बाद आरो बोरा थागोन अब्लानो जोंनि जिउआव फैबाय थानाय समावहाय मोजां सम मोजां दिन आरो मोजां बोथोर आरो थांनानै थानाय समाव जेब्लायबो गोजोननाय रंजानायखौ बे जोंनि जिउआव लाबोगोन। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।